Hello guys, mani Duran Kaba Mongolbanनिफ्राय जानो गोनां ना बाहायनो एसे बेरायफैदों आरो ना जायगाफोरखौ नायला फैदों माबायदि दाबो माथो कमप्लिट जायाखै बानायगासिनो एकदमबारे जि सान्दुं गोसा फुंनिफ्रायनो उन एसे बेरायला फैनानै देखायलायबाय आरो ना लोगोफोरनो बिथांमोननोबो आंजों लोगोसे जायगायालाय साफा खिन्थु सान्दुं गोसाद्राय आरो ना नायलांबाय थादो भिडिअखौ जायगाफ्रालाय बिराद बरिया साफा क'क्राझार काटलमुरि साइ स्टेडियामाव आरो ना लोगोफोर मिथिनायाथ' बयबो मिथिखायो बे जाहैबाय हकि गेलेग्रा फिल्ड बियो ओइ दांलाबायनाङा लेथ्रा जायो माबाया मैला गोनांजोब हकि गेलेग्रा आरोना बे बेथिं आसारि प्रेक्टिस होगासिनो गोजौआव गाखोहैबावथारसै नै ओरैसो बैजोंसो बेजोंथ' बेजोंनो ओरै थ'दे औ बै लामाजों थ'दे बारा ओरैनो गेलारि गाखोनानै नायनो नागिरबाय सिरि गाखोनानै गाखोर' गेलारियाव खनसे नायनोसै चलो चलो गोलैगोन ना हरलाबायना ओइ लेथ्रा जायो दांनाङा गेलारि भिडिअ सफैबाय बारा बरिया बारा बिराद बरिया नै गेलारियाव सफैबाय आरो ना बैयाव दामग्रा बेन्ड पार्टि नैबेहाय रेडि खालामना दोनलाजोब्बाय नै प्रेक्टिस खालामगोन खोमा साइसाव रोमैसो नुखायो फिल्डखौनो गलांगोन बिसिनि थांनाङा प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस बै नुवाखैनो आर्मिफोरब्रा मा सोर माथो बैलाय हनै ओइलाय लांबाय जिनिस लांबाय 어디 가려고? बोरला गावाब्रा बोरला गावग्रा आलदासो बे खालि फुटबलल' गेलेगोन बेहाय
क'क्राझार साइ स्टेडियाम बिराद बरिया नुयो बार खोलो खोलो ओरैबायदि मोजां आरोना गेलारि सायाव